बे समाव गुड फ्राइडेनि गाहाम हामलायथि बयनिसिम जासिबाय थाबाय आरो आंनि चेनेल नायग्रा बिथांमोनखौ, इउटुब चेनेल नायग्रा, आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा बयनिसिमबो आंनि मोजां मोननाय आरो अननायखौ जासिनाय गोनो थाबाय। आरो बे समावहाय आङो नोंथांमोननिसिम फंनैसो बाथ्रा लाबोनो लाबोदों दा जोंनि खृष्टान बिदा फंबायफोरनि थाखाय जे जोङो दिनैहाय खृष्टानफोरनि जिबनावहाय दिनैहाय आङो बे गुड फ्राइडेनि प्रग्राम लानानैहाय बा गुड फ्राइडेनि माखासे जिसु ख्रिस्ट'नि क्रुसाव होजानाय, फबजानाय आरो बेखौ लानानै दिनैहाय जोंनि जिबनाव जों माबोरै जानांगौ, दा बेखौ एसे बुंनो लुबैदों। आङो बाइबेल पार्ट मोनसे, हास्त्र मोनसे फरायनो लुबैदों। दा बेखौनो लादों माथाइनि 4 अयदा 17 पदखौ आं फरायनाय जिसुनि मुङै। बे समनिफ्रायनो जिसुआ गाहाम रादाबखौ बेबायदि खोथाबायजेनदों, गोसो फाफिनदो, गाव गावनि फापनिफ्राय गिदिंफिनदो, मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय ना। बेबायदि बेवहाय बुंदों जोंखौ दिनैहाय गोसो सोलायदो, मन फाफिनदो, मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय ना। दिनै बिनि थाखायनो दिनै गुड फ्राइडे जे प्रग्राम, गुड फ्राइडेया बेनो दिनैहाय जोंनि फापनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बियो कालबारि क्रुसाव दिनै गाव दोगथाब जादों। बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि बिदा फंबाय साफ्रोमखौबो, खृष्ट फोथायारिफोर साफ्रोमजों खावलायदों, जाहाथे नोंथांमोना दिनै बे गुड फ्राइडे दिनावहाय, दिनैनि सानाव, दा गुड फ्राइडे, जिसु ख्रिस्ट'आ हाखराव दङ, बियो हरनि समाव सिखांगोन। बेनिखायनो आं खावलायदों नोंथांमोननिसिम, जाहाथे नोंथाङाबो दिनैहाय बेबायदि जिसु ख्रिस्ट'आ जाहाथे नोंथांनि थाखायनो आरो आंनि थाखायनो दिनै कालबारि क्रुसाव बे दोगथाब जादों, बुग्लि जादों। बेनि सुजानाय, बुजानाय गारायजों जों दिनै बासायजानाय परित्रानखौ मोननो हादों। बेनिखायनो खावलायदों जाहाथे जेसेबां आंनि इउटुबखौ नायनानै मोजां मोनग्रा खृष्ट बिदा फंबायफोर साफ्रोमनिसिमबो आङो बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथाङाबो दिनै गोसो दिनै गोरा जाना थानाङा। सोरबा जुदि गोसो सोलायनो, आं गाबोन बा फैगोन बोसोराव उनफोरावहाय आं गोसो सोलायगोन, बेखौ सानै दङब्ला नोंथांनि बियो भुल। मानोना दिनैहाय जोंनि जिउआ थास' बिलाइयाव दै थानायफोर बायदि, गाबोन मा जागोन जों बेखौ बुंनो हाया। खिन्थु जोङो दिनैनि दिना आरो दानि दिना, दायो आं जे नोंथांमोनजों रायज्लायदों, बे समासो आंनि। आं गाबोननि समा आं मोनगोन बेखौ आं खुनु आसा गैया। बेनिखायनो नोंथाङा गोथाङै थानायावनो, नोंनो इसोरा जे देहा साइस्थ' मोजां होनायावनो, बे समावनो नोंथाङा गोसो सोलायनानै गिदिंफिननानै फोरबुनियाव नोंथाङा गाव गावनि भुल अपरादफोरखौ सिमान लानानै, सिखार लानानै दिनै बिथांनियाव दिनै नांथाबना थानायनि सम जाबाय लोगोफोर। मानोना बोथोरा जोबोद गाज्रिसै, मानोना इसोरनि रायजोआ खाथि जाबाय होनना बुंदों बेवहाय ना। मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय, बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि फापनिफ्राय गिदिंफिनदो जोंखौ होनना बुंदों। दा जोङो गिदिंफिननांगौआ मानि? दिनै जोंनि आखल आखुथा, जोंनि बेबायदि गोबांथार बेबहार गाज्रिफोरखौ जों नागारनानै दिनै सैथो लामाजों जों नांथाबना थानायनि सम। बेनिखायनो आङो दिनै बे गुड फ्राइडेनि प्रग्रामनि गेजेरजों गुड फ्राइडेनि समावहाय नोंथांमोनखौ खावलायदों, जाहाथे नोंथांमोना, बिदा फंबाय साफ्रोमनिसिमबो आं खावलायो, जाहाथे नोंथांमोना बे गुड फ्राइडे समावनो गाव गावनि गोसोफोरखौ फिदिंफिननानैहाय फोरबुनियाव नोंथाङा गिदिंफिनदो। आरो मोनसे इम्परटेन्ट आं खावलायनो गोसो जादों दे नोंथांमोननिसिम, बे गुड फ्राइडेखौ, गुड फ्राइडेनि समावहाय नोंथाङा बहाबा थांनायनि मोनसे प्रग्रामखौ दाखालाम। मानोना होमब्ला बे गिदिर मोनसे दुखुनि दिन, बे दिनावहाय बेबायदि बहाबा आलासि जानायनि, बहाबा थांनायनि नोंथाङा बेबायदि बेबहारखौबो खालामनो नाङा। मानोना होमब्ला दुखुनि दिना नोंथाङा गिर्जायाव थांनानै मोजाङैनो आफा इसोरखौ खुलुमबाय थानांगौ। आफा इसोरनि नोंथांनि गासै भुल अपरादखौ नोंथाङा सिखार खालामनानै जेब्लानो नोंहा गाज्रि लामाखौ नागारनानै दिनै मोजांजों जेब्ला नोंथाङा दावगागोन, अब्ला नोंथांनि इसोरा आशिरबाद होगोन आरो बोर होगोन। बेनिखायनो आं नोंथांखौ खावलायदों, जाहाथे नोंथांमोननो खावलायनाया आङो मानो दिनैहाय बे गुड फ्राइडे प्रग्राम मानो, आंबो जेबायदि सम मोनसेहाय गाज्रि मोनसे लामायाव थाबायदोंमोन, गाज्रि मोनसे आखु आखुथा दंमोन, गाज्रि साल सलन्थार, गाज्रि जानाय लोंनाय मोनसे बेबहार दंमोन। नाथाय आं बेफोरखौ जालदाब नागारनानै दिनै मोनदांदों, दिनैहाय ना गाज्रि लामानिफ्राय गिदिंफिननानै दिनै मोजांजों दावगाना थानायासो दिनै जोंनि थाखाय मोजां, अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायदों ना, आं जेरै गोसो सोलायनानैहाय जेबायदि दिनै मोजां लामाजों दावगालांदों, नोंथांमोनखौ आं खावलायो, आंनि बिदा फंबायसिमाव खावलायो आङो दिनैहाय ना, जे नोंथांमोनाबो गिदिंफिननानै दिनैनि बे गुड फ्राइडे दिना समावहाय नोंथाङाबो जिसु ख्रिस्ट'नि। सैनांनाय आरो दुखुनि दिनखौ गाबनांनायखौ नोंथाङा गोसोखांनानै बिनि आखायाव गाजोल दोजानाय, बिनि आथिङाव गाजोल दोजानाय, खर' सुनि थफि ना बेबायदि अहेबो जंजों सुजानायखौ नोंथाङा गोसोखांदो बियो ना। बेनिखायनो जोङो बयबो दिनै गोसो सोलायनानै गिदिंफिननानै फोरबोनियाव नांथाबना थानानै मोजां लामायाव थानाया गाहामसै। बेनिखायनो आं खावलायदों जे गोसो सोलायदो ना, जिसु ख्रीष्टमोन गोसो सोलायदो, मानोना इसोरनि रायजोआ खाथि जाबाय। बेसिमखौनो बुंनानै आं नोंथांमोननो खावलायनाय जाबाय। जय मसि।